बर्तमान जितु प्रमोद बर'नि दैदेननाय जितु सरकार नङा होमब्ला बे दानि जितु सरकारनि गेजेरजों जेरैबायदि बिटिसि ओनसोलाव मोजां मोनसे थासारि फैनांगौमोन बे थासारिखौ बिथांमोना लाबोनो हायाखै मानोना रायजो राजाफ्रा जि आसायै बिथांमोननो भट होनानै सरकार खुंनो हानायनि खेमथा बिथांमोननो होदों बे खेमथाखौ बिथांमोना जेरैबायदि जोंनि बिटिसि ओनसोलाव जेरैबायदि मावनांगौमोन बेबायदि खामानिखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै नंखायनो आं खावलायदों बिथांमोना मालाय बुंनायखौ बारा खोनासङालासिनो गावनि सरकार मोरै खुंनांगौ बेखौ नोजोर होनाया मोजां मानोना जोंनि गेजेराव जि मोनसे थासारि जि सोमजिहोनो नागिरदों बेहायनो जों बुजिनो हायो जे बिथांनि सरकारा बिटिसि ओनसोलनि सुबुं माहारिफोरनि जिथु मोनसे आसा जि लुबैनाय बे बुस्थुखौ बिथाङा फुलफिल खालामनो हायाखै नंखायनो जों सासे बिपिएफनि एमसिएलए हिसाबै आं बेखौनो बुंनो लुगैदों जे बिटिसि ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिथांमोना खामानि मावनांगौ खाबु मोनदों सासे सिगनेटरि हिसाबै मावनांगौ बिथांमोना नंखायनो आं जोङो बिपिएफनि सासे एमसिएलए हिसाबै आं खावलायनो लुगैदों बिथांमोननि जिथु बुंनाय बिथांमोना जिबायदि मोनसे बिपिएफखौ ब्लेम खालायनानै गावसिनि खामानि मावनायनिफ्राय एरायनो नागिरनाय बायदिखौ बिथांमोननिखौ आं नुनो मोनदों नंखायनो आं खावलायदों जाहाथे बिपिएफआ 17 बोसोराव जेरैबायदि रायजोनि गेजेराव बिटिसि ओनसोलनि माखासे डेभेलपमेन्ट खामानिखौ जि लेभेलसिम दोनफैबाय दिनै आरो बिथांमोना मावनाय सहसो जादों मानोना जि ओनसोलखौ बिथांमोना दिनैनि थारिखआव बुंनो नागिरदों मा बुजायनो गावसोरनो स्पष्ट नङा बिटिआरनि खोथाखौ लानानै बिथांमोना जिबायदि रायजोनि गेजेराव नंखाय मेसेज होनानै जि मोनसे लानानै जिबायदि गावसोरखौ एरायनानै थांनो नागिरदों बेथ' जाफुंनो हाया नंखायनो आं खावलायदों दिनै बिथांमोना जि बिटिआरखौ लानानै मोनब्रै आफाद एनडिएफबि बेखौ जों इउबिपि आरो एबसु गासै जयै जितु एकर्ड खालायनानै माखासे एनडिएफबिनि जेंना हिसाबै जानानै थाबाय सिगनेटरि रन्जन दैमारि बिथाङा दिनै जेलाव दङ बेखौ दिहुननायनि बिथांमोना जितु मोनसे इनिसियेटिभ लानांगौमोन बिथांमोननि बुंनायनि गेजेरजों ससियेल मिडियानि बुंनायनि गेजेरजों आं नुनो मोनदों जाहाथे बिथांमोना बिथांमोनखौ बख'नायनि जाहाथे गोसो बायदि आं नुवाखै नंखायनो आं खावलायदों जे जोङो बे माखासे एनडिएफबिफोरनि जेंनाया दासिमबो सुस्रां जायाखै एनडिएफबिफ्रा जेरैबायदि मोनसे थैबाय जेरैबायदि मार्टियार्स फेमिलिफोरनो मुंख्लं न'खरफोरनो जितु एसग्रेड जानांगौ बेयो दासिमबो जायाखै नंखायनो आं खावलायदों बिथांमोना एनडिएफबिनि जेंनाखौ थाब फोजोबस्रांनांगौ ओरैबायदि मोनसे थासारियाव दङ जि बिथांमोना बुंनो नागिरो एनडिएफबिखौ नाम लायै जेरैबायदि बुंनो नागिरो एनडिएफबिनि साफ्रोमबो जायफोर मावथि जायफोर केडार बिथांमोना दिनै हाजिरा मावलाबायनानै जानानै दङ दा बिथांमोना दिनै सरकार खुंनानै बिथांमोनखौ एसे थांना थानायनि बेबस्था होजानायखौ आं लुगैदों नंखायनो आं खावलायदों प्रमद बर' बिथां गबिन्द बसुमतारी बिथांखौ सासे आन्दलनकारिनि दैदेनगिरि हिसाबै बै माखासे एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ जाहाथे थांना थानायनि राहा लामाखौ बिथांमोना होयो आरो दिनैसिमबो बिथांमोनखौ खावलायदों जे हस्साके जुदि सुक्तिया जुदि पिस एग्रिमेन्ट मादब्ला दिनैसिमबो एनडिएफबिनि जायफोर केस दङ कर्टनिफ्राय दिनै बिथांमोना हियारिं फैबाय थादों बे हियारिं फैनायखौ बिथांमोना हानायसिमबो सरकारनि मोनसे रायलायनानै जितु बिथांमोना मोजाङै जुदि सरकार सालायनो हानायब्ला बिथांमोना जुदि सरकारखौ मोजां सालायदोंबा बै बिथांमोननि नामाव मानो दिनै केसनि हियारिं फैबाय थादों नंखायनो आं खावलायदों जाहाथे प्रमद बर' बे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय खनसेबो जों अफिसियेलि डिसकासन जोंखौ लेंहरफेराखै आं ओंखायनो रायजो होआबाबो बेखौ बुंनानै रायजोनो मिथिहोनो जाबाय आरो दा बे समावहाय नुनो मोनदों दिनैनि जितु आफादनि गेजेरजों ससियेल जथुम्मानि गेजेरजों सरकार थानायनि जितु हान्जा बिजेपि सादयै बेयावहाय बिपिएफजों सामिल जाफैदों जायफोर बिथांमोना बिपिएफनि सायाव बिसास आरो फोथायनाय लाबोदों सरकाराव थासेयावबो मानो फैदों थारमाने बिथांमोननि दैदेननायखौ मोजां मोनाखै बेनो फोरमान बिथांमोनजों थानानै मावनायनि जितु माने मोनसे जायगा मोननांगौनि बिथांमोना मोनाखै सरकाराव थानानै जेरैबायदि मोनसे उन्नति खालायनांगौनि बिथांमोना खालायनो हायाखै नंखायनो सरकाराव थानाय अबस्थायाव सोरबा बेक्तिया गुबुन अफिसाव थानाय रुलजों फैगोन नामा बेनो जोंनि फोरमान दिनै बिपिएफनि मावबोनाय जितु माने जारिमिन मावबोनाय जितु रेकर्ड बेखौ दासिमबो रावबो दाननो हायाखै नोंथांमोना मेगनजों नुदों नोंथांमोना दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों समाजाव मा जादों मा जायाखै नोंथांमोना बुथुमनानै रायजोनि गेजेराव फोरमायना होयो दिनै बेहायनो फोरमान नंखायनो दिनै बे भैरबखुन्द ब्लकनि सिङाव बोसोरारि जितु जुथुमनाय बे जुथुमनायनि गेजेराव जेरैबायदि रायजो राजाफ्रा लोब फैनानै बिपिएफनि सायाव आसा आरो मिजिं लानानै जिबायदि मोनसे जोंनो संगठननि बे बेसेबांदि मजबुत बेसेबांदि स्ट्रं बेखौ फोरमान खालामफैदों आरो बेजों लोगोसे 6 जन दिनै माखासे रुलिंआव थानाय माखासे वर्कारफ्रा दिनै बिपिएफआव जयेन जादों बेनो जोंनि मोनसे मोजां सिगनेल आरो पिआइएल होनायनि जाहोनाव बिटिआर एकर्डनि जिखिनि दफा दङ सिमा बारायनाय आरो एनडिएफबिफोरनि जि
जेलाव थानायफोरखौ गनायनि बियो होबथानो हासिगौ होननानै दिनै एकर्ड खालामगिरि बिथांमोना बुंदों। बे गासिबो नंखाय गावसोरखौ दायनिफ्राय बारग'नो थाखाय बे बाथ्राखौ बुंदों बिथांमोना। बे PILआ आलादा बुस्थु। सिमा बारायनाय सोसननाय दानख'नाय कमिसन दं। कमिसना जेब्लासिम रिपर्ट होगोन बिनि सायावसो सावरायजागोन। दिनैसिमबो 6 मासनि गेजेरावनो रिपर्ट होनांगौमोन। दिनै बोसोरनै जाबाय। कमिसना दासिमबो रिपर्टखौनो दाखिल खालामनो हायाखै। बेनो फोरमान। आरो दिनैनि थारिखआव बारायनाय दानख'नाय खोथाया बे PILआ बेजों खुनु लिंक गैया। बे जायफोर PIL होग्रा बिथांमोनाबो बाउन्डारि बाराय जानायखौ लुगैदों, खमायजानो लुगैयाखै। खिन्थु बिथांमोना जि बुंदों BTCआव थानाय माखासे पावार, जाय पावारखौ दिनै BTCनो ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै होखानायखौ स्टेटआ दिनै हस्तक्षेप खालामनाय बायदिखौ नुदों। नंखायनो जोङो नुदों, जों सासे इलेक्टेड हिसाबै मोनथियो BTCआव जेरैबायदि साख्रि एपइन्टमेन्ट होनो हायोमोन 3rd ग्रेड 4th ग्रेड दिनैसिमबो बोसोरनै जाबाय नङा होमब्ला? आरो सरकारा बोसोरसे बारलांबाय। दासिमबो जुदि 3rd ग्रेड 4th ग्रेड एपइन्टमेन्टखौनो बिथांमोना सासेबो होनो हायाब्ला, आरो बे एपइन्टमेन्टखौ BTCनि बाहेरानि मानसिफोरनो दिनै होनानै साख्रिखौ होनानै गोदान एपइन्टमेन्ट होनानै BTCनि सिङाव 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ दिनै होदों, बेनो फोरमान ना। नंखायनो आं बुंनो दिनै BTR मोननानै खमायदों ना बारायदों, बिसोर गिदिर खोथा जानानै फैदों। नंखायनो दिनैनि थारिखआव बिथांमोना PIL होनायनि सायाव जिथु मोनसे खुद्रि सारनाय देखायदों, बिथांमोना बुङाब्लाबो रायजोफ्रा बुजिखाबाय बिथांमोना मा मावनो नागिरदों। नंखायनो आङो बेखौ रोखा बुंनो नागिरदों, बेनि खुनु खोथा गैया। सिमा बारायनांगौआ बारायखागोन। दानख'नायखौथ' जों लुगैया, जों हानायसिमखौ बारायजानो लुगैदों। नंखायनो कमिसना जि रिपर्ट होयो बेखौ जों नेनानै बिथांमोना जि जोंनो एन्सार होनो नागिरदों बे फोरमान जागोन आरो। खुंनानै बिथांमोनखौ एसे थांना थानायनि बेबस्था होजानायखौ आं लुगैदों। नंखायनो आं खावलायदों प्रमद बर' बिथां, गबिन्द बसुमतारी बिथांखौ सासे आन्दलनखारिनि दैदेनगिरि हिसाबै बै माखासे NDFBनि सेंग्राफोरखौ जाहाथे थांना थानायनि राहा लामाखौ बिथांमोना होयो। आरो दिनैसिमबो बिथांमोनखौ खावलायदों जे हस्साके जुदि सुक्तिया जुदि पिस एग्रिमेन्ट मादब्ला दिनैसिमबो NDFBनि जायफोर केस दङ कर्टनिफ्राय दिनै बिथांमोना हियारिं फैबाय थादों। बे हियारिं फैनायखौ बिथांमोना हानायसिमबो सरकारनि मोनसे रायलायनानै जिथु बिथांमोना मोजाङै जुदि सरकार सालायनो हानायब्ला, बिथांमोना जुदि सरकारखौ मोजां सालायदोंब्ला बै बिथांमोननि नामाव मानो दिनै केसनि हियारिं फैबाय थादों। नंखायनो आं खावलायदों जाहाथे प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोना पावाराव थानाय हिसाबै बैफोर हियारिंखौ बन्द' खालायनांगौ। नङाब्ला जोंनि माखासे Ex NDFBफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनदों, जायनि थाखाय बिथांमोना जानोबो असान्ति जानानै दं, खामानि मावनोबो असान्ति जानानै दं। पुलिसनिफ्राय बिथांमोना कर्टनिफ्राय जेब्ला हियारिं फैनाय लोगो लोगो गोबां उसुबिदा जानानै दं। नंखायनो आं खावलायदों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जाहाथे बैफोर खामानिखौ बिथांमोना मावनांगौ आरो। नोंथांमोना जथाय खालामनाय BTR एकर्ड, बे एकर्डनि सायाव माखासे दैदेनगिरिफ्रा PIL होदों दाखालि साननैसो सिगाङाव, बे बिथिङाव मा बुंगोन? PIL होनाया बयहाबो अधिकार दं। BTR सक्तिया जुदि मोजांब्ला, BTR सक्तिया जुदि बयजोंबो गनायजानायब्ला दिनै मानो हियारिं माने PIL होनो गोनां जाखो? बे सांबिधानिक नंगौना नङा? बिथांमोना माखासे जायफोर बिथांमोना दिनै PIL होदों बिथांमोना मोनथिनो लुगैदों बे सांबिधानिक नंगौना नङा? बे BTC आरो BTR दिनै हस्साके जुदि BTRआ बोसोरनै जाबाय नङा होमब्ला? बोसोरनैनि गेजेराव जेबो मावफुंनो हायैखौ नुनानै बे दिनैसिमबो एसेमब्लियावबो केबिनेट पास जायाखै, रायजो सभा लकसभा दिनै बे पास जायाखै। दिनै BTRआ जुदि सांबिधानिक जुदि मर्यादा दंब्ला दिनैसिमबो मोनफानि मोनफा दफा इमप्लिमेन्टेसन जानांसिगौमोन। नंखायनो दिनै जाय बिथांमोना दिनै केस होदों बिथांमोना मिथिनो लुगैदों, बिथांमोना पावार दं, गिनायनि बाथ्रा गैया, बिथांमोनखौ मुसुखा सावनायनि बाथ्रा गैया। सैथो खोथाखौ दिनै मोनथिजानो लुगैनानै बिथांमोना बिदि गिलाबायबा जानाय नङा। जुक्तिखौ हो बिथांमोना। हस्साके जुदि BTR सक्तिया साफ्रोमबो BTC ओनसोलनि सुबुं माहारिखौ थांना थानायनि जुदि रैखा कबचब्ला दिनै मानो गिनायनि बाथ्रा? नंखायनो आं खावलायदों, जों जुदि नांनायाथ' नांबाय, बर' हारिजों लोगोसे BTC ओनसोलाव थानाय गोबां हारि माहारियाबो सान्थि आरो गोजोनै थांना थानो लुगैयो। दिनै बिथांमोना बे थासारिखौ लुगैयाखैमोन। दिनै सोरनिबा मुसुखा सावनानै मा फोरमायनो नागिरदों? बिसोर गिदिर बाथ्रा जानानै दङ। नंखायनो आं खावलायदों बिथांमोना जुदि पावाराव दंब्ला, सरकारा जुदि गावसिनि आखायावब्ला जुदि BTR दफाखौ मोजां इमप्लिमेन्टेसन खालायदो। 80% 90% कमप्लिट जाबाय होननानै बिथांमोना फोरमायनो नागिरो। बेखौ गिखागोन। बे माखासे थाखानाय जोंनि 6 सिडिउलाव मोननाय पावार एन्ड फांसनफ्रा खमायनानै थांनो नागिरदों नामा? बे PILनि गेजेरजों बिथांमोना मोनथिनो लुगैदों, फिननायखौ हो। बेहायथ' आरो गोनो गोथो जानायनि बाथ्रा गैया। जाय बिथांमोना दिनै होदों अधिकार दङ। एक्टनि सायाव
मा मोनसे माने मोन्थिनो लुगैनायाथ' बयनिबो अधिकार नङा होमबा नंखायनो बिथांमोना जिथु होदों आंनि मथेबा थिग जादों बिटिआरआव मा दं मा गैया अब्ला रायजोफ्रा स्पस्ट जागोन अब्ला बेखौ बुजिनो हागोन आरो एकर्ड खालामगिरि आफादफोरनि गेजेराव नोंथाङाबो सासे दैदेनगिरि नंगौ दिनै एकर्ड खालामगिरिनि जुदि आं सासे नंगौ खिन्थु आं